চলছে আমাদের অধিকার দিতে হবে আমাদের পাবনা চবা চলি নাই চবা চলি খা No scholarship, no race. No scholarship, no race. Student ni Sakha হয়রানি খাইবানি চলো জবা মারি নাই उसका 13 तारीख को जिने एग्जाम दोनो सॉल्यूशन मारी নাই उसका 13 तारीख को दोनो एग्जाम लेना नि बागै दोनो कैसे व्यवस्था मा खाइ নাই ओ कैसे सामो खाइमानि एका खाइमानि परेन के तो हमना नायखना आं बर मनुखा के बर'ना जुगलायजा के तामम खानावनि में गंगसंका के बर' मा हेन गोबां सालमै बर' गोसादे माया बर' गोबां बारबो खाया बेखौनो बर'नो गेलेदनि बेखौ खालायदिया अबहाय गावनि परेन खांखांखा आं मावन सका तामनाय अमो हायके दं या हायके गावनि बागैनो जुदि से जेनुइननि दं खांखांखाय थाङै मायां नायबा एबं मास मारनाय आंनि कखा महायजानाय गावनि बागैनो अजागाव बर'खौ जे तामनाय ताबो जे लास्ट दं खांखांखाय बुजिका बेबार बिबागनो गावनि बागै ताबो सुजरा पहिले डाइरेक्टर ताम साकान सेमिया किन्तु ताबो सुजरा नांखांखाय आं बर'नो रिक्वेस्ट खालाय नांखांखा नाय बरं खत्तमसो नरतंदि डाइरेक्टर साहब खायो नाटक खालायदिनाय एबं नर जे सामानि आबो खानानो क्लियार नाते ताबो जे अफिसआव सामानि नांखे बर' ताबो निसिति नामि दङ आबोनि बागै बर' कलेजाव चिठि रखनानै अबहायता असुबिदा नांखे बर' माने बयसिना काजे आव तामनाय चिठि रखरखांखे ताम नांखे बर'खौ माने बर' 13 तारिख परीक्षा बर' 13 तारिखआव परीक्षा मा जुगनाय आबोनो बर' ग्यारान्टि नाय गान बगे आं रिक्वेस्ट खालायनाय मीडियानि बिथिं खालाय आं मिनिस्टार बायबो कब साका जेने बर' मिनिस्टार के विकास बाबू बायबो के बसाव इलेक्शन पर फादिनो गां साका बं 13 तारिख से परीक्षा खांखाय बुंया नों डाइरेक्टरनो फोन खायदो दे आं डाइरेक्टर थांनि टक सालायनो इनका बो फोन दाखलाय कान नांखाय ताम नांखाय ना डाइरेक्टर मावलायनाय नांखाय बबायबो मावलायनाय जेमन जे मिस आन्डारस्टेन्डिं नि दंमोन এবং বড় যে যেমন তামনাय साबार खायदोंमोन जेन आबहाय साबार दाखायदों এবং बड़ परीक्षा दिनायनि सुजुग मानदों এবং परीक्षा बर'नो रोनानै बागै तामनाय डिपार्टमेन्ट दायित्व नाथों आबोनो आं नर्मेल मिडियानि बिथिंखै फ्लाइ बिसेस खाय आं रिक्वेस्ट खायनाय बर' मिनिस्टारनो बिकास बाबुनो आं रिक्वेस्ट खायनाय सेक्रेटारि आं रिक्वेस्ट खायनाय डाइरेक्टरनो अबोनो आंनि रिकमेन्ड माने आंनि जेता साजायनाय तबे जुदि से आबर गेनुइननि दं हांखांखांखाय आंनि जि जेता मानानि बागै आं बर' बाक्सा सभाव खायनाय नांखांखांखा आं आंनि साकनो आं याव खायनाय दावखानि बागै এবং बर'नि जेता प्रब्लेम दं माने आबो दावखानि प्रब्लेम जायाखै सिकन हनै दाम अनसुदे कारण बर' फिउचार दं हायसे बर'नि फिउचार दं बर' तिनि बम हायके जुदि परीक्षा एक बছर मिस थांखांखांखाय एक बছर लस थांखांखाय बर'नि बयसनि प्रश्न दं बा विभिन्न बर'नि लाइफ केरियारनि प्रश्न दं गावनि बागै आंनि रिक्वेस्ट दंनाय बिसेस खाय सिनि मिनिस्टारनि थानिव जेन इनिशिएटिभ नावै बर'नो जेन 13 तारिखआव बर' जतन परीक्षा रैमानाय जाथखाय बर'नो सुबाथ आबोनो आंनि नरम बिथिंखै खाय रिक्वेस्ट खालामबाय media dong no norok ngol Swrngwi baksa kaithak jora tongma bagui ke sung tini borok bai kok salaimani bisingo borok no kogri kha je within 3 days borok letter rohorei je tini college te university oma haike ma sanai je confirmation marnai je o student rok tini college ni chhatro no hinai oma haike ne borok college authority rok marnai hinai Sakha borok इंको ओ मेसेज फाइमेंट परे वो लगे लगे बरो रांग डायरी नहीं नहीं कॉग्रिका इंकले आर परे वो फंड मैटर नहीं Sakha बरो जुरी फंड मैटर रखन फाइमान नहीं नहीं इंके जों बसु सानजा जरा नासिंगमानि बिसिंगो केवो मायो खैजा पैका असो तिनि फुंनि सिबि फाइले मानि इके बाहिके तंसेना इंके केवो तो फाइने फैया जिनि सार जोंबाय मालायका लगियो तंखा इंके वो अनेक चेष्टा खायका पक साना बागै इनके अनेक चेष्टा खायमान बिसिङाव कायसा पक सालायका पजिटिभ रेसपन्स खायका हायपानो किन्तु ताबोखौनो जोंबो 100% मानाय हिनितो सायागो किन्तु जेटा बरक ताबुकसि लेटार हरनायबो इनके आरो सिगां रकेबो खूब जाखामो इनके जोंबो खा तैसा तंथकामो इनके सिन्स 2 month रखा इनके ताबुक दरो बरक कग्रखा within 3 days नासिं दिनि साव इनके जों नासिंनाय within 3 days जों नासिंमानि बिसिङाव नायनेग्रा दा नंनि मेन प्रब्लेम तो परीक्षा मा सुबनानि बागै आबोलो बरक बसे एसुरेन्स
borok Sakha judi confirmation judi university and college judi confirmation rakha khala yes omorok tini joto college university no student na hani borok confirmation rohoka hangkale mail tei borok mane exam rimana hindine EWD ni staff rok tai borok issue rakha borok exam rena bagai borok abo khani samung khani tabu norok ni student rok ni bisingo kle ko nam hai doubt tor tong ke bo je fake apply khlai ka ba nong ni abo norok college ni ya tabuk sini bisingo mungsa amahai mokrei mane wansukma krei haini bangini sing kha khologe aro protest khlai layo norok sama nukhana paithang ni simi tak isik jora anga first ni simi last jora angle जों चिन्तानि स्टेट लेवल वेरिफिकेशन फाइजा हायंगै जोंबो अरो फाइ अदरवाइज जोंबो तो अननेसेसरी टाइम लॉस खालायगला ऑफिस रगो हमति हेके अननेसेसरी गोलमाल खालायगला नि बुमु आनि मुं सुबल चंद्र नवादिया